सोमखोर समायना मिथिंगाफुरिया। हेल' लोगोफोर, हाय। दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जों दिनै थांगासिनो दं दुब्लि बारियाव दै माइ नायनो। ओमफ्राय मेडामा रिल बानायगोन आरो मोननैसो फेसबुकनि। स' नायलांबाय थादों नोंथांमोनहा। Hello. Let's go. अ बोथोरा बारा थिग नङाथ' नै, साथाबो लाखानांगौ जादों दिनै। अखा हां हां बोथोर, जैथुबा बाजाबाय। ओइ नै हनै थाबायनो बाबायनो। नै लामाया ओइ बेनो लोगोफोर, जों गामि दुब्लिया नैलाय माइआ ओंखारहां ओंखारहां जाजोब्बाय आरो। गोबाव जाबायमोन दुब्लि बारियाव फैयैया। ओइ खनसे हासार सारनायाव फैनायानो। दिनै मोनाबिलियाव फैनानै फ्रेस फ्रेस नांदों आरो साफा साफा। नि उनाव दुब्लियाव फैनानै माबायदि मोनदों नोंलाय? मोजां मोनदों। हो? मोजां मोनदों। बोसोरथाम जाबायमोन बियो दुब्लियाव गायैया लोगोफोर। बेखौ मोनैनि सिगांनिफ्रायनो। थाबायनाया मालाय भिडिअ लायै लायैसो थाबायदों। मबाइलाव गलांगारगोनहाय, जानाय नङा। अ र' र' थादै, आं गियो। नै गुमैया खखा सानो फैदों। खाखानायबो दं नामा? हा? खाखानायबो दङ। हाखायाखै, ओइयाव साना आङो दोनहैनां। बाल्थिं लानायखाय नाबो सबायसो दं। लाबोफाखासिनो। इसिनाव सबाय फोहैनां। नै लोगोफोर, नैबे माइआ अनलाइननिफ्राय मांगायनानै गायनायमोन आरोना, ओंखारबायानो दायो। सिगां ओंखारनायखाय एम्फौआनो सोबजोब्बाय बेखौ। नै बेलेगा ओंखारहांसो जादों, नै दासो नै ओरैजाय बे ओंखारनानै मोनहांहां जालायबाय आरो। नै मेडामा बिदि रिल बानायफैदों आरो। सोमखोर समायना मिथिंगाफुरियाव। स' गाइस, रिला जाखांबाय, माखासे मोननैसो फट'शुट खालामबाय एखे ड्रेसैनो, न' चेन्ज। फेसबुकाव नुगोन। रिलाथ' आपल'ड जाबायानो, ओमफ्रायो फट'फोरखौ फेसबुकाव नुगोन आरो मोननैसो आंनि इउटुबावबो नुगोन आरो। दुब्लि बारियाव खामानिया जोबखांजोब्बाय, दायो थांनायनि सम जाबाय। ब्लगखौ बावनो फोजोबलांनो सानबाय आरो। स' जोबनायखौ लाबाय। स्टे टिउन, बाय। आरो साबसक्राइब खालामनो दाबाव दे। Thank you.